যোৱা 5টা বছৰত বড়োলেণ্ড অঞ্চলত শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰা দলটো হ'ল UPPL। যোৱা 5টা বছৰত বড়োলেণ্ড অঞ্চলত অনাবৰ এই ভেদাভেদ শেষ কৰি সমন্বয়ৰ যি মেইন কাম কৰিলে, সমন্বয়ৰ যিটো শাক বনালে, এই দলটো হ'ল UPPL। বড়োলেণ্ডত যোৱা 5 বছৰত সুশাসন গঢ়ি উঠি সুশাসন আনি সকলো জাতি জনগোষ্ঠীক ন্যায় প্ৰদান কৰা, সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ভাষা সংস্কৃতি নিৰাপত্তা দিয়াৰ কাৰণে কাম কৰা দলটো হৈছে UPPL। যুৱ যুৱতীসকলক ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ বনোৱা, ACS অফিচাৰ বনোৱা, বিভিন্ন কামত আমাৰ যুৱ যুৱতীসকলক নিয়োগ কৰিবলৈ সক্ষম হোৱা এই দলটো হ'ল UPPL। সিন্ডিকেট বন্ধ কৰা, মদ ভাং যোৱা, হিংসা অস্ত্ৰ সকলোৰ পৰা সমাজক মুক্ত কৰা এটাই দল UPPL। গতিকে আজি বড়োলেণ্ডৰ 15টা সমষ্টিত জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলো কৈছে যে এইবাৰ আমি একমাত্ৰ UPPL দলৰ প্ৰাৰ্থী বড়োকে ভোট দিম। আজি গোসাইগাঁৱৰ পৰা মাছবাটলৈ আমাৰ 15টা সমষ্টিত কেম্পিং চলি আছে। মই বিভিন্ন অঞ্চলত ইলেকশ্যন কেম্পিঙলৈ গৈছো আৰু তাত দেখিছো আমাৰ মহিলাসকল, পুৰুষসকল, সকলো জাতি জনগোষ্ঠী, আদিবাসী, ৰাভা, গাৰো, বড়ো সকলো জনগোষ্ঠী, কোচ ৰাজবংশী চবে ওলাই আহিছে। আৰু ইয়াৰ এইটোৱে এটা নিদৰ্শন যে ভাৰতবৰ্ষ আজি ধৰ্ম নিৰপেক্ষ দেশ। ভাৰতবৰ্ষ সকলো জাতি ধৰ্ম, সকলো ভাষা সংস্কৃতি একেলগে থাকিব পাৰে। আৰু এইটো ভাৰতবৰ্ষৰ বিভিন্ন অঞ্চলত বিভিন্ন ৰাজনীতি দলে গণতন্ত্ৰৰ প্ৰতি ভাবুকি সৃষ্টি কৰিছে, ধৰ্ম নিৰপেক্ষৰ প্ৰতি ভাবুকি সৃষ্টি কৰিছে। কিন্তু UPPL দলে ভাৰতৰ সংবিধানক সন্মান জনাই, জাতিৰ পিতা মহাত্মা গান্ধীৰ আদৰ্শক সন্মান জনাই, জনজাতি অজনজাতি সকলো জনগোষ্ঠী বিলাকক একত্ৰীকৰণ কৰি শ্ৰদ্ধা সন্মান আৰু মৰম দি একেলগে আগুৱাই নিয়াৰ কাম কৰিছে। সেইকাৰণে শ্ৰদ্ধা ৰাইজ, আজি সময় বহুত আগুৱাই গ'ল, বিশ্ববাসী বহুত আগুৱাই গ'ল আৰু আমাক পিছপৰা অঞ্চল বিলাকত জাতি ধৰ্ম কাজিয়া কৰাই, ইয়াত ভাবুকি দি মানুহবিলাকক ভয় খুৱাই কিছুমানে ৰাজনীতি কৰিব বিচাৰে। ইয়াৰ পৰা আমি ওলাই আহিব লাগিব। বড়োলেণ্ড অঞ্চলত যি ৰাজনীতি কৰিবলৈ আহিছে সেইসকলে মানুহক শ্ৰদ্ধা কৰিব লাগিব, জাতি জনগোষ্ঠীক শ্ৰদ্ধা কৰিব লাগিব, সন্মান দিব লাগিব। আজি এই সময়ত UPPL দলে কোকৰাঝাৰৰ আমি 5টা যি সমষ্টি আছে 5টাতো আমি প্ৰাৰ্থী থিয় কৰাইছো। পৰ্বতজৰাত আমাৰ মাইনৰিটি যুৱ নেতা আয়ুব হোসেন মণ্ডল ডাঙৰীয়া থিয় হৈছে। বাকী সমষ্টিত আমাৰ বাওকুংগ্ৰী সমষ্টিত আমাৰ মহিলা নেত্ৰী প্ৰতিভা ব্ৰহ্ম বাইদেউ তাতে থিয় হৈছে। বৰ্তমান যুৱ নেতা আমাৰ ৰাজু নাৰ্জাৰী, কোকৰাঝাৰত আমাৰ বড়োলেণ্ড শান্তি চুক্তিৰ স্বাক্ষৰকাৰী এজন যুৱ নেতা লৰেন্স ইছলাৰী আৰু গোসাইগাঁৱত আমাৰ এজন শান্তিপ্ৰিয় সকলো জাতি ধৰ্মৰ লগত মিলিব পৰা এজন অনিন্দ বসুমতাৰী, তেখেতে আমাৰ থিয় হৈছে। আজি চাবলৈ গ'লে UPPLৰ যিসকল প্ৰাৰ্থী আছে এই প্ৰাৰ্থী সকলোকে বড়োলেণ্ডবাসীয়ে কৈছে সবচে শিক্ষিত আৰু ভাল প্ৰাৰ্থীবিলাক UPPLে থিয় কৰাইছে। আমি আজিৰ কাৰণে নহয়, অহা 50 বছৰ 100 বছৰৰ কাৰণে বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাজনীতি, সমাজনীতি, অৰ্থনীতি, শিক্ষা সকলো দিশটো আমি ঠিক কৰিব বিচাৰিছো। আৰু সেইটো যদি ঠিক কৰিব লাগে অসম বিধানসভাত শিক্ষিত যুৱবিলাকক পঠাই, দূৰদৰ্শী যুৱবিলাকক, সমাজৰ কাৰণে নিজকে অৰ্পণ কৰিব পৰা যুৱসকলক এই যুৱ শক্তি আগুৱাই আনিব লাগিব। তেতিয়াহে 24 ঘণ্টা সমাজৰ কাৰণে ইহঁতে কাম কৰিব পাৰিব। সেইকাৰণে শ্ৰদ্ধা ৰাইজ, আজি তেখেতসকলে ভয় খুৱাব, কোচ ৰাজবংশীক ঠগাব, বিভিন্ন জনগোষ্ঠীক ঠগাই পেলাই BPF ৰাজনীতি কৰিব ওলাব। আৰু সকলো কৈছে টেঙা আম কিমান বিক্ৰী কৰিব, আমি এইবাৰ কোনো টেঙা আম নাখাওঁ। এইফালে কোকৰাঝাৰত হুলুচ তুলুচ লগাইছে। কোকৰাঝাৰৰ প্ৰাৰ্থী আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ পত্নী তাত প্ৰাৰ্থী হৈছে। প্ৰাৰ্থী হোৱাত আমাৰ ক'বলগীয়া নাই। যি সংগ্ৰাম কৰি আন্দোলন কৰি বড়োলেণ্ড সৃষ্টি হ'ল,
এই বড়োলেণ্ডটো কোনোবা পৰিয়ালৰ কাৰণে হ'ব নোৱাৰে, ইটো বড়োলেণ্ডৰ 35 লাখ জনগণৰ কাৰণে হ'ব লাগিব। বড়োলেণ্ডত ইলেকশ্যনৰ আগৰ BPFৰ সময়ত মাৰা-মাৰি হিংসা-হিংসি হৈছিলে, UPPLৰ সময়ত শান্তিপূৰ্ণ ৰাজনীতি হৈছিলে। আকৌ আজি কোকৰাঝাৰত আতংকিত পৰিৱেশ এটা আনিবলৈ চেষ্টা কৰিছে UPPL দলে। আমি চাই আছো বড়োলেণ্ডত ভয় ভাবুকি নচলিব, ৰাজনীতিটো শান্তিপূৰ্ণভাৱে কৰক। সকলো জাতি জনগোষ্ঠী, সকলো ভোটাৰ, 18 বছৰৰ ওপৰৰ ল'ৰা ছোৱালী যোনে নহওক কিয়, যি জনগোষ্ঠীৰে হওক ভোট দিবলৈ সুযোগ দিয়ক। কিন্তু ইলেকশ্যনৰ আগতে আতংকৰ সৃষ্টি কৰাটো গণতন্ত্ৰৰ শত্ৰু বুলি ক'ব লাগিব। এই পৰিৱেশটো হ'বলৈ নিদিও। এইকাৰণে শ্ৰদ্ধা ৰাইজ, অহা 9 তাৰিখে চবে ওলাই হওক। শান্তিৰ স্বাৰ্থত, ঐক্যতাৰ স্বাৰ্থত, বড়োলেণ্ডখন আগুৱাই নিয়াৰ স্বাৰ্থত UPPL দলক ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দি জয়যুক্ত কৰক, এইটোকে মই অনুৰোধ কৰিছো। মানগোনাं ৰাইজো ৰাজা नोंथांमोन, थांनाय BTC बिसायख'थियाव दतमायाव आं गसंदोंमोन आरो 250 भोटआव BPFजों BJPजों सिङाव माखासे षड़यन्त्र जाबाय। बेवहाय जोङो 250 भोटआव जेननो गोनां जादों। नाथाय এইবাर जेना मानोना थांनाय खेबसेयाव माइनरिटिफोरखौ बिथांमोना थगायदों, माइनरिटि मुसलमानफोरखौ। दा बिथांमोना मिथिनानै 100 जौखोन्दो जोंनो भोट होनो रेडि जानानै दङ सिङाव। राजबंशीफोरखौ बिथांमोना थगायदों, राजबंशीयाबो दिनै खौसे जानानै दङ जोंनो भोट होनो थाखाय। दिनै बिथांमोना आदिबासीखौ थगायदों, आदिबासीयाबो जोंजों रायलायगासिनो दङ 100 जौखोन्दो भोट होनो थाखाय। दा नंखायनो दतमायाव जोङो बिराद मोनसे मान सन्माननि समष्टि, प्रेस्टिजियास बियो समष्टि। दा नंखायनो गोलाव सम बर' हारिखौ, जोंनि मानसिफोरखौ, ओनसोलखौ दैदेननो हानाय जोंनि सासे लेखा गोरों लाइमोन, जोबोद गोख्रों गोसोनि, अनसुला, बयजोंबो गोरोबनो हानाय जोङो राजु नार्जारी बिथांखौ बिनि बिजाथि हिसाबै फसंदों। बे समष्टियाव आगोलाव जोंहा इउजिन ब्रह्म गसंदोंमोन, नाथाय दिनै जोङो राजु नार्जारी बिथांखौ फसंदों। आरो हरैहाय जोंहा जाय बिथां दङ, बिथाङा खननै देरहाबाय आरो खननै देरहानानै ना बड'फानि जि मोनसे जोंहा मांखरसालि दङ, जोंहा थुलुंगाफुरि पार्क दङ, बेखौबो बिथांमोना नायाखै। ओनसोलखौ जौगाहोनायनि खामानि मावाखै। सोरनिबा अरुनोदय दानदों, सोरनिबा न' दानदों, बायदिसिना गन्दगल लागायदों। जि समाव जोङो गोरिब गुन्द्राखौ अनै थांनाय 5 बोसोराव अरुनोदय होदों, बायदिसिना आसनिफोरखौ होदों। दिनै बे गोहोआ सोलायनाय लोगो लोगो बिथांमोना दानदों आरो दानदों। नाथाय मानगोनां रायजोफोर, आंबो तामुलपुरनि बिजाथि, दोलोआ आंखौ तामुलपुराव गसंनो थिनदों, नाथाय अलरेडि आंबो MP जाखाबाय। दा बे समाव बिथांमोना ना अरुनोदय दाननो हागोन, ना सोरखौबा सिगिनो हागोन। जोङो दिनै बर' हारिया 3 जोङो OMP मोननो हाबाय दिल्लीयाव, BPFनि समाव मोननो हायाखैमोन। बिथांमोना लकसभाखौबो 10 बोसोर सेजादोंमोन। जों सरकार फैग्रोमोना जों लकसभानि MPखौबो लाफिनबाय, रायजो सभायाव सासेल' मोनबाय थायोमोन, दायो जोङो 2 मोनबाय। दिनै दिल्लीयाव जोङो थांनाय बोसोराव बड'फानि मुङाव लामा गायसनबाय, बड'फानि मुसुखा गायसनबाय, वीर सिलागांनि मुङाव स्टेडियाम बानायबाय, सुजित नार्जारीनि मुङाव दिनै 40टा अडिटोरियाम बानायबाय। दिनै राजु नार्जारीया गसाइगाव बिनाखातायाव ओस्ताद कामिनी कुमार नार्जारी आरो नीलेश्वर ब्रह्मनि मुसुखा गायसनबाय। दिनै हारिनि खामानिखौ जों गाराखै, ओनसोलनि खामानिखौबो गाराखै, जौगानाय खामानिखौबो गाराखै आरो बर' गोरोबथाखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। दिनै बिथांमोना गोनो गोथो खालामनो नागिरदों। 125 एमेन्डमेन्टआ जाया माया होनना बखिलाबायदों। BPFनो नांगोना नाङा बेखौसो बुं, जाया मायाखौ बुंनो नाङा, नांगोना नाङा बेखौ बुं। दिनै 125 एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगोनो जोंनि काउन्सिलफ्रा जोबोद गोख्रों जागोन। दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स फैगोन, गोसो बायदि लामा दालां दिनै जौगाहोनो हागोन। जोङो थांनाय खेबसेयाव NDA जों एलाइन जानायाव जोंखौ बिथांमोना बेपारि होनदोंमोन, जोंहा बै समाव MCLA सा 12 दंमोन, जों एलाइन्सआव सरकार जादों। दिनै बिथांमोना सा 28 मोननानैबो हारसिङै सरकार जानो हायाखै, हारसिङैनो सरकार जानो हायाखै।
बिथांमोना एलायन्स खालामदों आरो एलायन्स खामसे खालामनानै राजखान्थिखौ बबे फारसेथिं लांदों नोंथांमोना नुगासिनो दङ। दिनै बिनिखायनो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन राजखान्थिया मोजां मानसिनि आखायाव थायोब्ला जौगानायाबो फैगोन, शान्तियाबो फैगोन, गोरिब गुन्द्रायाबो अनसुंथाइ मोनगोन, गासैबो जाजोबगोन। नाथाय राजखान्थिया मोजां मानसिनि आखायाव थायाब्ला राजखान्थि गोहोखौ लानानै गावनि थाखायल' खामानि मावगोन, रायजोनि थाखाय जेबो मावनाय नङा। दा नंखायनो बेखौ नुदों एमएलएआनो जायाखै। दिनै बिथांमोननि बिजाथिया क'क्राझाराव मा कार लानानै गिदिंदों होनदों बेखौ 30 थाखानि गारि लाना गिदिंदों, खिनाय हासुनाय बेवहाय माने गारियावनो दंजोबखायोनो, एमएलएआनो जायाखै। दा बिथाङा बुंदोंमोन जोंहा सारा शिब सारा बुंदोंमोन जे आंनि माने बिसिया मालाबाबो एमएलए गेलेया, खननै खनथाम जि गोरा गोरा मेगनखौ गोजा खालामलायनानै रिपर्टारफोरखौ माने बुंबाय बिथाङा। लासैनो नैया बिजाथिया जाबाय। दा थिगानो दङ, नाथाय मोनसे हारिखौ सोरबा सासे परियाला दैदेननाय बे हारिया मालाबाबो बेबायदि जाबोफेराखै। हारियाव बेबायदि जाबोफेराखै आरो बेबायदि खालामनोबो नाङा। मानसि गैला नामा नोंथांमोना माने केन्डिडेट जानो थाखाय? जोंखौसो बुंदों मानसि गैया होननानै। बिथांमोना दिनै क'क्राझाराव गसंनो मानसि गैया। जोंहा सासे आब' दङमोन नायल' जाल', थांनाय बड'लेण्ड सोमावसारनायाव सिगांसिनाव थानानै पुलिस मिलिटारि गासैखौबो जुजिबोदों। बे आब'खौबो जोबनाय खेबसेयाव बिथांमोना इसेबो श्रद्धाखौ होनो नाजायाखिसै। जोबोद दुखुनांथाव जादों। दा नंखायनो रायजोफोर जों बेफोरखौ नायै नायैनो खुनु गोरोन्थि मावा, नांगौबा आगानसे फासयगोन, आगाननै आवगायगोन, बे थांखिजों जों फैगासिनो दङ। आं गोलाव बाथ्रा बुंला, दतमानि आइ आफा रायजो राजाखौ गोसो गोरबोजों खुलुमदों, सिबिदों। बिनिखायनो आङो दिनै उदालगुरिनिफ्राय एकदम जोबोद स्पिडआव बेसिम फैदों। बे दतमानि रायजो राजा, दतमा होनना बुङोबानो जोंनि बिखायाव नाङो जे बर'नि बियो मैखोम जायगा। नोंथांमोननि सायाव बर' हारिनि भबिष्यतआ दङ, बर'नि जातीयताबादा नांनानै दङ। दतमानि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजानि माने खाथियाव जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टआ, जोंनि जातीयताबादा नांनानै दङ। दा नंखायनो बे दतमा समस्तियाव जाय बिजाथिखौ जोङो दैथायहरगोन, बे बिजाथिया अराय सम हारिनि थाखाय खामानि मावनांगोन। ओंखायनो आं फंबाय राजु नार्जारिखौ बुंगोन, गाबोन एमएलए देरहानायनि उनाव गुबुन एमएलएफोरा जेरै जागोन बिनिफ्राय दतमानि एमएलएआ जुदा जानांगोन आरो रायजो राजाजों अराय सम खाथियाव थानांगोन। आं बेखौनो बुंनो फैदों। बयनिसिमबो साबायखर बावबाय। जों रेलि खालामगोन, दायो मोनागोन, ओंखायनो आं बारा गोलाव बाथ्रा बुंला। खोथाया जाहैबाय साननैसो उनाव बिथांमोना बायलाय फानलाय खालामनो फैगोन। इलेक्सना जोबोबा रायजो राजाखौ बावगारलांगोन। दा नंखायनो रावबो गोनो गोथो जानो नाङा रायजोफोर। 9 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव राजु नार्जारिनो भट होनानै इउपिपिएलखौ गोख्रों खालामनांगोन आरो हारिनि जेंनाखौ फोजोबनांगोन। फिन खेबसेबाव